सानफ्रामबो एंकरजार्स माबा माबि होननानै गावथारलायगासिनो दं एखेबारे सोरबा न' बां सावनाय सोरबा गावथारनाय बे खालामगासिनो दं। दावराव देख्रेबा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन। जोङो अफिसियेलि सावरायगोन। अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। जे खालामदों नोंसोर बेखौ खालामनाय स्रा जाथों जायो जोबथोंसै समयसा। आरो जों रायजो राजाखौ खावनो लुबैदों बे हाग्रायाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नोंसोरबो गथायहैदो बिसोरनो बे फेरेंगा मोननो प्रमद बर' मोननो गथायहैदो। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुतबार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना माननाव गेदेर बड'फा इउ एन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामाखै बेनि सायावबो जोङो सालिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ माननाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों। बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो। जायफोरा खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेब'स्था लादों आरो होगासिनोबो दं। आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दं। आरो होनो हायो नामा नङा होगोन बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै खिन्थु होनाया कनफार्म। दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ। बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन। बे एकाउन्टआव हाबजोबगोन थाखाया जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो। बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया। बेखौ प्रटेक्सन होनायनि दायथ'आ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन। स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन। आरो बै समाव जोंनि BTC सरकारखौ दुसिनो मोननाय नङा। बिथांमोना जोंनो हा होयैनि थाखाय जों बिदि बेब'स्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा। बेखौ दिनै नोंथांमोननि मेडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै दा हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ। आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै गाव सासे BPFनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानिनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ। वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस खालामनानै साहा बागान बानायदों। बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब बियो दिनै मानो सनमान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै। आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस खालामनानै बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? लाख लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै BPFनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों। बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो। गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो। सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन।